हाब एल'ग्रा नोंथां जोंखौलाय थगायबायसो नामाब्रा माथो सफैयाखै दाबो एफा सान्दुं गोसायाव नेनोसो बालायलांबायलै आङो एल'ग्रा नोंथां माथो दाबो नुहुराखैनो फाग्लासो जाखोना माथो जाखोब्रा नोंलाय एमजे भाई माथो एसे एथ' गरम मालाय हिनजावफोरनि देलायनाया इसेबाबो लेट जायोलै बेखौ माथो नोंलाय बुंबाय थाखो हाब बेबायदि नेनो बाबायबा बै दंफां सायाव गाखोनानै एसे नायहरदोलै एमजे नोंथां एल'ग्रा नोंथां फैनायालाय फैबायमोनलै हनै गोजानावनो दङ माथो दालाय माथो एमजे नोंथां आं नोंखौ दसे थोरजोहम होनदों नालाय दालाय फैबाय दा माथो ओंखारदो बिदिबालाय थांनोसै रायज्लायहैनोसै सानैजों आयु एल'ग्रा आदा आंनि सना नोंसोर जोंखौ नेफैनानै दंखायोमोन नामा आंनि एल'ग्रा सना आंनि बेबि सना गेमस्रि नोंखौ नेनाया जोंनि थाखाय जेबो गिदिर खामानि नङा बेबि सना आङो नोंखौ गोसोथोखायोना बेनि थाखायनो नोंखौ नेफैखादों नैबे एमजे बिथांजों आं जेनिया सना आङो नोंखौ नेयै नेयैनो बालायलांबायसोमोन एफा सान्दुं गोसायाव जों थांफिनसिगौसोमोन जेनिया सना आंनि बेबि आइ लाभ इउ जोंना आइ आफाया नोंखौ देग्लायनो आंखौ लांनो बुंदों जेनिया नोंसो मा बुङो आंथ' नोंखौ देग्लायनो लांखागौमोन आंनि आइ आफायाबो नोंखौ देग्लायनो लांनो होखादों सना आंनि एमजे सना आंनि नोंनि आइ आफाया बेबायदि बुंखायबायबालाय नों आंखौ लांनो हाखासिगोन ना आंबो हाबा जानो जोबोद लुगैखाबाय एमजे सना नोंसो आंखौ दाबो लांनो हायाखैना एमजे सना